হাতী মানুহৰ সংঘাত আপুনি বড়ো গান শুনিছে না নাই একটা গান আছে হাটানাও मैदेर फैयो आं गियो हैत खुलुमबाय रायजोफोर गिबि सिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों शेयार खालामलायनो थाखाय माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैनाय जादों। माखासेया भाइरेल भिडिअ आरो माखासेया पलिटिक्सनि भिडिअ। एक नाम्बाराव जोङो आदा अफ्रि दैमारिनि बुंनायखौसो जोङो खोनासंग्रोगोन दिनैनि समावहाय। दुइ नाम्बारावहाय नेरसोन औवारिनि सायावहाय जों एसे सावरायलायगोन रायजोफोर। तीन नाम्बारावहाय बिपिएफनि सीएमनि बाथ्राखौ लानानै जोङो सावरायलायगोन। जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन रुपम रयआ मा बाथ्रा बुंदों बेखौबो जोङो एसे खोनासंनानै सावरायलायगोन। बे समाव नोंथांमोना खोनासंग्रोदो गिबिसिनथारावनो आदा अफ्रि दैमारिया मा बाथ्रा बुंदों। बिपिएफनि दैदेनगिरिफ्राबो बुंदोंमोन आं दिनै फार्स्ट टाइम बाथ्राखौ बुंनो गोनां जादों थानो हायियाव आंनि गोसोआव हजम जायाखै। नंगौ आं सानसे समाव बिपिएफनि जानानै माखासे बाथ्राखौ गोबां बुंदों नाथाय दा बुंनो गोनां बाध्यता जादों। दिनै मा खालामदों सौग्राव हैब्लाबो दिनै जोबथेसालियाव सौग्राव हैब्लाबो माबोरै दं बे फंसे बाथ्रा गैया। बे फंसे बाथ्राया गैया। आं मुं लानो गोसो जायाखै नाथाय बिसोरो दिनैहाय बिथांमोननि जाय जियालाव थानाय जाय थैनाय जायफोर दिनै गावथार जादों बिथांमोनखौ दिनै फाननानै बुंनानै दिनै पावाराव फैदों। आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंगोन सिदा सिदि। सोरबाया धमकि होफैनायखौ आंबो गिनाय नङा। सिदाखा खुला बाथ्राखा। हेलमेट गाननानै सोरखौबा धमकि हैनाय जानाय नङा। गोसोआव गाबखांदों आं दुखु मोनखांदों जाय बाथ्राखौ दिनै खोनानो नाङा जाय बाथ्राखौ दिनैहाय मोनथिनो नाङा। लगालग सोंहरदों आं सासे बेक्तिनाव दिनै बै बेक्तिया बुंदों नोंसोरनि उमुक उमुक आं मुं लानो सानाखै बै बेक्तिनो गासैबो दायित्वखौ होदों। गोरोन्थि जागोन बियो बिदि बुंदोंब्ला। आरो आं बिथांमोननाव गोबां कुइसन दं गोबां सोंथि दं गोबां मोनथिनांगौ दं। सम सफैगोन बिथांमोनखौ फेस टु फेस लोगो लानानै माखासे बाथ्रा कुइसन जागोन। आदा अफ्रि दैमारि आरो बि राजा आरो देरहासार इस्लारि आरो माखासे इउटुबार्स बिपिएफनि नोंथांमोन नैबे फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनि अनारा सिगांनिफ्रायनो मोनथिखागौ दे हाग्रामा महिलारिनि साननाय हनाया माबायदि। जेसेबांनाखि बिपिएफजोंहाय थाफानानैहाय खामानि मावगासिनो दङना लिडार्सफोर बिसोर सासेबो एनडिएफबिनि थाखाय सानग्रा नङा रायजोफोर मिथिबाय। एनडिएफबिनि सानग्रा मानसिया बिपिएफखौ सापर्ट खालामा। फैसानि थाखाय सानग्रा मानसियासो बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामो। आदा अफ्रि दैमारिमोन बायदिया बै समावहाय एनडिएफबिनि संग्रामावहाय थाफादोंमोन नङा होनब्ला। बै समाव जोंबो नायदों आंबो नायबोगासिनो दङमोन। एनडिएफबिफोरखौ सोर होसोदों एनडिएफबिफोरखौ सोर असान्ति खालामदों एनडिएफबिफोरखौहाय ओंखाम जानो फैनाय मानि सोर हुलुस थुलुस खालामदों बेखौहाय मोजाङै नुबोखानाय हिसाबै आङो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारखौहाय फोथायनो हायाखै रायजोफोर। नाथाय एनडिएफबिफ्रानो होसो जाखांनायनि उनावब्लाबो दिनै हाग्रामा महिलारिनि सरकारखौहाय बिथांमोना निमाहा होनानैहाय बेसोरजोंहाय थाफानानैहाय फैसा मानो हास्थायनाय जोङो नुनो मोनदों। किन्तु बाथ्राया सैथो रायजोफोर हाग्रामा महिलारिनि गोसोआ दिनैसिमबो सोलायाखै। सिगां 17 बोसोराव जेरै दाबो बिथांनि गोसोआ बेबायदिनो दङ बेखौहाय नोंथांमोना आन्दाज मोनाखै। बेनिखायनो थांनाय 5 बोसोरनि गेजेरावहाय गोबां बिपिएफनि सापर्टार्स जायफ्रा सिनियर इउटुबार्सफोर बिथांमोना होख्राव सोरनिफ्रायबा फैसा लानानै भिडिअ बानायदोंमोन सोरनिफ्रायबा नंथारै बाथारै बाथ्रा बुंनानैहाय भिडिअ बानायदोंमोन। नाथाय बे समाव जों नुबाय दा
आदा अफ्रि दैमारि खर'आव नांबायना थाइसे थाइनै फैसा मोननायनि थाखायनो मोनसे मोननै खामानि मोननायनि थाखायनो गावनि पार्टिखौहाय मान सन्मान गैयै खालामनाया नोंबो सासेमोन जों बावाखै आं बावाखै जों नङा आं बावाखै बेखायनो आङो इउपिपिएल पार्टिखौहाय स्ट्रङैनो थाजानो लुबैयो दैदेनगिरि साफ्रोमखौबो थाखा फैसाखौल' सानना लासे हारिनि थाखाय साननानैहाय स्ट्रं जाजानो लुबैयो रायजोफोर बेनि बेलायावहाय नोंथांमोना मा बुंनो सानो दाना आदा अफ्रि दैमारिनि सायाव मा कमेन्ट होनो सानो नोंथांमोननि सायावसै फैदो दाना नैथियावहाय नेरसोन औवारि थांनाय 5 बोसोरनि गेजेरावहाय श्रीलिं दाउ यानिखि माने दैनि दाउखौहाय हमनानै जानायनि थाखाय हमजानोसैमोन आरो साजा होजानोसैमोन बे समावनो बिथाङा इउपिपिएलआव बारलांदोंमोन नाथाय बै समावहाय इउपिपिएलआ बेखौ निमाहा होदोंमोन नङा होमब्ला नाथाय दिनै गाबोन बिपिएफ पार्टियावहाय बिथाङा थाइसे थाइनै मोनजानानैहाय मोनसे मोननै खामानि मोननायखौ नुनानैनो दाना सोरबा सिख्ला फाथायग्रा जानोसो हमदोंसै होननानै जोङो मिथिनो मोनदों रायजोफोर आं भिडिअखौ नोंथांमोननो होआखिसै मानोना बिनि बिसियानो क्लियारलि बुंखादों बिसिया आन्दाज मोनखादों दे सासे सिख्लाना हाबा जाखानाय बिजोंहाय थाफानानैहाय गावनि हिनजावखौहाय खाथिर खालामाखै बिनि थाखायनो बिथाङा ससियेल मिडियायावहाय भिडिअ हगारनानै होदों मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन बेबायदिनो आखलनि गोजा बिपिएफनि सापर्टार्स माखासेफ्रा मिथिबाय गासिबो नंजोबाब्लाबो सोरबा फिसा फिसौ ठिकादार लानानैहाय कन्ट्रेक्टार मावनाय मानसिफ्रा बेबायदिनो आखलनि गोजा मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन दा थिग दिनै जोङो मोगथां महर नुनो थांगासिनो दङ मिथिबाय आं मोजांखौनो मोनदों नेरसोन औवारिनि हिनजावा गावनि फिसायखौहाय सन्देह खालामनानैब्लाबो हुसियार खालामनायनि थाखाय आं मोजांसो मोनदों रायजोफोर थिगानो जादों बे समाव फैदो हाग्रामा महिलारिया मा बाथ्रा बुंदों ভাই বদলে না নে মই না থাকিম বুলি কম নাকি স্যার আকৌ কেইটামান সংগঠনে বড়োলেণ্ড লাগে বুলি আন্দোলন কৰিব খুজিছে বড়োলেণ্ড কাক নালাগে মোকো লাগে পালেতো মোকো লাগে আপোনাৰ চুক্তি মই কৈছি নাকি বড়োলেণ্ড নালাগে বুলি পালে মোকো লাগে বড়োলেণ্ড নালাগে কোৱা মানুহ কোন আছে চুক্তি কৰিছে যে আমি একেলগে থাকিম বুলি কোনে আপোনালোকে যিখন চুক্তি কৰিছিলে বিটিসি চুক্তি কৰিছে আমি একেলগে আছে একেলগে থাকিব সবে বিটিসিৰ মানুহ বাস ইয়াৰ ওপৰত যদি কোনোবাই বদলে না নে মই না থাকিম বুলি কম নাকি স্যার আকৌ কেইটামান সংগঠনে বড়োলেণ্ড লাগে বুলি আন্দোলন কৰিব খুজিছে বড়োলেণ্ড কাক নালাগে মোকো লাগে পালেতো মোকো লাগে কি কৰিছে যেহেতু অসমটো ভাগ কৰিব নোৱাৰে তেতিয়াহ'লে বড়োসকলৰ কিবা একটা ভাল এৰেঞ্জমেণ্ট দিব লাগিব बेखि मानसि बेखि सीएम लाजिनांगौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा ना लाजिनांगौ सासे साधारन मानसि बायदि बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ जोङो खोनायोब्ला लाजिसिंसिंनि बाथ्रा रायजोफोर आरो फारसेथिं जोङो खोनानो मोनदों बिथाङा बड'लेण्ड नांगौनो मिथिबाय आं नोंसोरनो इन्ट्र'आव होदोंना इन्ट्र'आवहाय आं नोंसोरनोहाय मानो हादानाव मैदेर फैयो मेथाइ खनजिथा बर'नि खननाय मेथाइ दैदेन औवारिमोननि खननाय मेथाइ एलबामनि बे एलबामखौ लानानैनो हाग्रामा महिलारिया थामासा खालामलायनाय जोङो खोनादों नंगौना नङा इन्ट्र'आवहाय दा ससेयाव आङो नोंथांमोननो होबाय आंनोबो बड'लेण्ड नांगौ हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड नांगौब्ला बिथाङा थांनाय बिएलटिफोरनि जे अनसुंथाइ होनाय बे समावहाय मानि खारनै जोंनो बड'लेण्ड नाङा होननानै बुंनाय हा रायजो राजा नोंथांमोन मा एसेबां फोरमान थासेयावबो गन्थं गैया नामा बिपिएफनि सीएम आरो बिपिएफनि मावथि नोंथांमोना लाजिनो रोंस्राया नामा एसेबो रोखा रोखा फिननाय दंजोबो बड'लेण्ड नाङा जोंनोहाय आसामखौहाय जोङो डिभाइड खालामनो गोसो गैया माबा मोनसे खालामनानै होब्लानो जाबाय बियो सासे सीएमनि गियान नामा रायजो राजा नोंथांमोन सासे सीएमनि खुगानि रावनिफ्राय बेफोरबायदि ओंखारनांगौ नामा नोंथांमोनाबो सिन्था खालामब्रा दिनैनि समावहाय जोङो लाजिखांनाय मोनदों सासे सीएमआनो जुदि बड'लेण्डखौहाय लानो गोसो गैयाब्ला बड'लेण्ड जानो गोसो गैयाब्ला अब्ला नों आं साधारन सुबुङा मा बाथ्रा बुंनो हानो हा रायजो राजा नोंथांमोन दिनै हाग्रामा महिलारिया मा बुंलायखो बड'लेण्डखौ आंनोबो नांगौ आरो बै समाव मा बुंलायखो बियो 110% बड'लेण्ड हब
माबायदि सीएम बिलाय बर' हारिनि लाजिसिं सिंखा जोंनि बर' जाथिनि सीएमआ दा फारसेथिं फैलायदो रायजोफोर नैबेखौ खोनासंलाय না এইটো ব্যাখ্যাটো আসলতে ভুল এইটো উচ্ছেদ নহয় আপোনালোকে জানেই এটা প্ৰজেক্ট হৈ আছে যিটো প্ৰজেক্টত আমাৰ লাখ লাখ যুৱক যুৱতী ইয়াতে কৰ্মসংস্থাপন পাব আৰু এই প্ৰজেক্টটোৰ জৰিয়তে আপোনালোকে দেখিছে তাতে 900 বিঘা মাটিৰ আমাৰ যাব এই প্ৰজেক্টটোত আমাৰ সংলগ্ন হ'ব আৰু এই মানুহখিনি উচ্ছেদ নহয় আমি স্থানান্তৰহে কৰিব বিচাৰিছোঁ তেওঁলোকক মানে এটা ঠাইৰ পৰা ওচৰত আমি তেওঁলোকক সংস্থাপন দিব বিচাৰিছোঁ আপোনালোকে জানি এটা কথা জানি ভাল পাব তাতে যি কেইঘৰ ঘৰৰ মানুহ আছে তেওঁলোকৰ মাটিৰ পট্টা নাই আমি তেওঁলোকক মাটিৰ পট্টা দিব বিচাৰিছোঁ যোৱাকালি বিপিএফ প্ৰধান হাগ্ৰামা মহিলাৰীৰ অধ্যক্ষতাত বাক্সা জিলাৰ মচলপুৰত বিপিএফ দলৰ PMB বৈঠক অনুষ্ঠিত হৈছিল আৰু সেই বৈঠকত কেইবাটাও গুৰুত্বপূৰ্ণ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰা হৈছে আৰু সেই সিদ্ধান্ত মৰ্মে আমি BTC অঞ্চলত যোৱাকালি নিশাৰ পৰা আমি দেখিবলৈ পৰিলক্ষিত হৈছে যে BTC অঞ্চলত অবাধ গতিত বেদখল উচ্ছেদ কৰা হ'ব বুলি এটা মানুহৰ মাজত আতংকময় পৰিৱেশ সৃষ্টি কৰি দিয়া হৈছে কিছু নিগেটিভ সৃষ্টি কৰা হৈছে গতিকে আমি এই ক্ষেত্ৰত বিপিএফ দল আৰু চৰকাৰৰ তৰফৰ পৰা আমি স্পষ্ট কৰিব বিচাৰিছো যে BTCত কোনো ধৰণৰ উচ্ছেদ নহয় इभिक्शननि बाथ्रा इभिक्शन खालामा हाग्रामा महिलारिया गले गले बुंबोदों सिगांनिफ्रायनो BTCआ इभिक्शन जाया नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिया बायद्धता इभिक्शन खालामनो बाथ्रा बुंदों नाथाय इभिक्शन खालामखांनायनि उनाव आरोबाव बिसोरनोहाय मानो हा होबावनांगौ रायजोफोर जायखौहाय इलिगेल हाबनानै दखल खालामनानै थाग्राफोरखौसो होखारखादोंब्ला अब्ला बिसोरनो मानो हा होबावनांगौ बिसोरो गाव गावबागावनि स्टेटआव थांनानै गाव गावबागावनि जायगायाव थांनानै थाहैथों अब्ला बिसोरनो मानो हा होबावनांगौ बेखौहाय जोङो सावरायलायनांगोन बर'नि लिडार्स नोंथांमोन आरो जुदि बिसोरनो हा होयोब्ला अब्ला इभिक्शन खालामनायनि गोनांथियानो गैया सोरखौथो इभिक्शन खालामनो नागिरदों हा पाट्टा गोनांखाखौ गोदो गोदायनिफ्रायनो थाखानाय रायजो राजाफोरखौ ना मैया दाखालिसो फैनाय इलिगेल हाबनानै दखल खालामनायफोरखौ बे कुइसनखौहाय रायजो राजाफ्रा कमेन्टआवहाय फिनहरनो हागोन रायजोफोर इभिक्शना माखौथो खालामनो नागिरदों इलिगेल दखल खालामनायखौसो इभिक्शन खालामनो नागिरदों दा अब्लालाय मानोथो आरोबाव गुबुन जायगायावहाय हा होनायनि खोथा बुंबावखो रायजोफोर नैबे मोनसे आसरित जानानै दङ दे रायजोफोर APDCL नोहाय हा होनो नागिरदों बन्दक होनो नागिरदों ना फाननो नागिरदों रायजोफोर 5 बोसोरावहाय टार्मिनेल पावार प्रजेक्ट बानायनो नागिरनायावहाय APDCL नो होनायनि बाथ्रा बुंनायावहाय बन्दक होनो नागिरनायावहाय बे समावहाय मुकेश आम्बानी मोन बायदिखौहाय नोंथांमोना मा होनो स्लगान होनानै मान सन्मान गैयै खालामदों ससियेल मिडियायावहाय नाथाय बे समाव जे APDCL फैगासिनो दङ बेबो हयथ' मुकेश आम्बानीनिनो लिंक जानो हागौ रायजोफोर बेबो टार्मिनेल पावार प्रजेक्टनिनो माखासे मा होनो बाहागोखा अब्ला रायजोफोर दिनै रायजो राजाफ्रा मा बुंनो सानो आरो आं फंनैसो बाथ्रा बुंबावनोसै भिडिअआ गोलाव जायोब्लाबो नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय जाय लामायावहाय रेल ट्रेक बानायगोन बे रेल ट्रेक बानायनायावहाय बर'नि बबेबा हाया हाबसनोब्ला बेखौहाय बिना भेलु गैयालासे डाइरेक्टलि बे हाखौ आवग्रिनानैहाय रेल लामा बानायनायाबो मोजां जानाय नङा बेखौहाय हानि बाहागोखौहाय सरकारा होनांगोन बेखौ जोंनि बर'नि ट्राइबेल सुरक्षा मंच दैदेनगिरिफ्राबो नोजोर होनांगोन आरो बर' लिडारफ्राबो नोजोर होनांगोन आं बेखौसो बुङो रायजोफोर अब्ला रायजोफोर भिडिअआबो गोलाव जायो जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय गोजोन्थों बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि